मा जायगायाव मोनफैखो नायबाय दं नामा हा थ' हा थै सब लांखाजोबनो नागिरो नामा नों खेबसेनो सहैबायानो लांफादियानो आंखौ सारा ट्रेक्टरजों गावसोरा सहैग्रोबाय बाय गोजानाव दंहैयो बिदि दाब दाब जायगा बानाय गालांदों आरो साफा रोगा गालांदों माने दा ट्रेक्टरा फैनानै बेखौ गासैखौबो लांगोन बैया साइडनिफ्राय ओरै फैबाय थागोन रोगा दिखां फैबाय थागोन बेनिफ्राय दा साननैसो गोबां दं जोंनि नै साफा माइ रोगागासिनो बयबो साननैसो उनाव गैया जाजोबसिगोन बे सानथामनि गेजेराव साफा क्लियार जाजोबगोन आरो दुब्लिया जोंनि बे जाय मालाय दस्रा साइडआव जोब्बायानो खोमा जोंनिथिंजाय दाबो जोबाखै कि गरिबा ऐसा गुरुसाबा ऐसा मोसौ दोनो होजोस्लायदो हा लाबो थांखु नागासिनो मिसाखौ मा बुंनो आं दिनैसिम थांखु होननायखौ होनजाफेराखै माइ रोगागासिनो बिसोर माने जमा खालामदों बेफोरबायदिनो साफा आरो बेजों सोरबा ट्रेक्टर फिसाजों रोगादों बोलोआनो गैथ्रा उनायफोरानो आं दिनै जेबो बुंला हिन्दी इंलिस जेबो बुंला आं जेबो बुङा दिनै हिन्दी इंलिस जेबो बुङा मा बुंनो दा बेलाय बुंनो गोनां माबायानो गैया गोजौ जाहांबायना दा गारनायाव एसे खस्थ' मोनसिगोन जेसेबांखि गोजौ जालांगोन एसेबांनो गारनायाव एसे खस्थ' जालांबाय थासिगोन हायरान जायो बेनिफ्राय गारग्राया बेसेबांबा गोबावजों दिनैसो आंनि डिस्कभारखौ दांदों आं गोबाव जाथारबायमोन सालायैया अखानियानो थाया माथो इसाबो बुजा खाना थाबाय थायो मा दङ आं नोंथांमोननो देखायनो र' बेयाव आं बयलारल' लानो फैदों बयलारल' मोनोना गामियाव लाना फैलायबाय एबार एवनानै होनांसिगौलाय है टाइम गैया हा जाजा खालामगोन आं बहुद खामानि दं जेबो खामानि गैया आंनि होनबाबो होनदो आरो बेनिफ्राय नै फैग्रा माखौ नुफैदों खोथायाखै आंनो आपेल लाबोना दोनफैदों सानाबो एसे हाबबायानो दा जों सानैजों माइदांमोननि न'आव थांगोन आरो जोबोर गोबाव जाबायना न'आव थाङैया बोरो दखानि ओमफ्राय मा खालामो हटेलनिफ्राय मेथाइ लांसिगोन आरो दा फुलुनि सफैना जादों दा फुलुनि बिसोरनि न'आ बारा गोजान गैला बेनिफ्राय 6 किल'मिटार गोजान सान्दुंखौ सहायनो हाला आङो ओरैबायदि सान्दुं खामगासिनो दहायनिफ्राय बुंनांला आरो मा बुंबावनो नै दा बे साया मोनबाथायसो मोजां खिन्थु दासो साया मोनदों दहायनिफ्राय सान्दुं जि खस्थ' दा जों माइदां मोनानि लामासिम मोनबाय माने बारि मोनफैबाय बिसोरना बारिया गिदिरना मा जायगायाव मोनफैखो नायबाय दं नामा हा थ' बेलेग नुलायदोंना चलो सफैनाय लोगो लोगो जा फारेव बिरलाबायनायल' खालि हा फारेवानो गैया खोमा नोंसानि न'मोन नामा बि नोंनि न'आव मारमोन नामा सेसा दंना नोंसानि सेसा जोंहानियाव सिगांबो दंमोन जोंहानि गैला मानैल' नों जायो नामा सेसा बेसेबांबा गोबावदो फैनो मोननानै मारनो नांदोंथे गेलेबायमोन दानो हले
जाबाय मोजां नांदों नामा बेलेग नांदों ना आजिखालि न'आव था होननानै बुंबाबो माने हर थाबो होननानै बुंबाबो हरखौनो थाबोला आगोलाव थायोमोन खिन्थु आजिखालि न'आवनो अमा बायदिसिना दंना आरो नैबे मासे नुबाय थानाय अमाया जोंहासो लांनो गोनांमोन खिन्थु बेखौ सोलायना दुस्रा मासेखौ लाना थांबाय जोंहा आंनिया माबा लावगिगिनो लावगिगि आंनिया बिमाखौ बुन्दिखौ होननानै दिन्था एसे मोजांखौ मालाय माबाफोर होयो खोमा सान्दुङा मुदां जालायदो मारोना मोनदो बिखुनजोनो फैनानै खामानि मावनो मोनदो साला मागानाय फारिया बेदर जागोन नों फारिखौ मासे हमखाबाय हमनानै थां बानाय थां बुथारै थां अ बुथारनो फैनो बुथार र बुथारा रावबो लाबो बाबा गगोन लाबो नों जागोन ना जाया इखो जायो ए एवनानै जागोन नों बुथारनो रोङो नों एवनो रोङो माबे इदिसो नै आया ओमफ्राय नों बिदिनो माइ हायोमोन नामा सिगां मोजां इयाव बे नांथाबाय बा जेबो जाला बे ओमफ्राय दा मा खालामनो नागिरदों बिलाइखौ दाननि हासिब न बे मा हासिब होनोमोनथाय इखो इखो हाग्रा हाग्रासो नामा जानानै जोंनिथिंजाय गैमाराना गैया नुवाना रावनिबो नुवानो थाबाथाय दाननो सानबाय थादोंमोन गैयानो बारा नाङालै ना नारेंखल गुदिसो दंना दा नारेंखला बोरैबा गोलैना होबाथाय खरसेयाव नारेंखलखौबो लांनांगोन थै सब लांखाजोबनो नागिरो नामा नों खेबसेनो फारौ बेदरखौ दानखांबाय आं फारौआबो मासेल' दंमोन फिसाया माने दा साननैसो गैथ'वा मासेल' दंथारोमोन बेखौनो बुथारबाय गोरानखा खोमा ओइ खाथियावसो नांगौ र' आंबो मा ए र' आं बोनि नङाबा